खुलुमबाय सोनाफोरानि मोनसे गोदान ब्लगआव नोंथांखौ फिन खेबसेयाव बरबावबाय सयमा जिउ फगवाननाय महर लासिनो दामगै इनफाय ब्लगखौ फरायसो सिनाय होलांबाय जाबाय हानायमानि इन्ट्रेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो ओमफ्राय जाय सिगां ब्लगखौ नायदों मिन्थिखाबाय आङो जोनोम जायगायाव दंहैयोमोन ओमफ्राय जुलि जानाय जायगायाव फैफिनबाय माने न'आव फैफिनबाय आरो ना आलासि जानानै फैफिनबाय आरो ओमफ्राय ब्लग लानाय नङामोन नाथाय एसे लाथावथाव मोननानैहाय आङो इन्ट्र'खौ मारिनानै लाबाय आरो ना थ' नायलांबाय हैदो बिदिब्ला आं दिनब्ल' सानथामजों मा शेयार खालामनो हायो ओरै फै नै जोंहा आलासि फैदों आरो ना माने आंनि बिबोनां फैदों बिमानै नानिनि ना सना मैया फैदों ना मैया फैखोमानानै थादों सिरि सिरि ओमफ्राय राजा गिदिराथ' दाखालिनो फैखादोंमोन आं नोंथांमोननो अबेबा मोनसे ब्लगसआव एसे फोरमायखादोंमोन सोरबाफोर नायफ्लांदोंबा आरो ना ओमफ्राय बिफाया लांफैनो सोलाबथ'वाखैमोन बेयावनो दंथ'योमोन आरो ना बेस्रा जों गैयाबाबो बिबैजों दंथ'योमोन जेने थेने आरो ना दा ओमफ्राय बिमा फैबाय बिफाबो फैबाय बायनानै फिसायाबो फैबाय आरो ना आयौ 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 खि गोरलै गलायसै थिखांनाया ओइ सानै सुबुङा नोंसोर सानैया माबायाव थाबाय थानोसै ओमफ्राय हा ओइ ये राखेंलायनाय मानसिफ्रा गोलैगोन सना गोलैगोन आगैयाबो गिलिर जाबायथ' आयौ आयौ लाला लाला ला आय फिसाफोर आय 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 बामनोनो आब'आ नोंखौ आयै आयै हाथारो हाथारो इसेबाव खनसेबावनो मा खनसेबावनो आहाबो बामजाला रानायखाय बामजानो बाबाय आयौ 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 जाबाय आनो सोना सिं सायो आनो सिं सायो दे आगैया गिलिर जाबाय नालाय बुवा बुवा दे ला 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 हनै गैला सेस गेगाय सेस सालायलाब्रा दिनै थार माने जोंना मोनानि आदारा दिनै नै बे नानि मोनावसो आरो ना नन्दि गालि मोनाव नङा नन्दितासो कबिता मोनाव होथाराय गाला गालि अननानै होननायसो आयौ नै बेहा मालाय आब'निखौ आइसो आलासि गथ'फोर जोंनि लिलाला ना आं एसे आगोल फैदों आरो बिसिनि खिन्थु जेबो मावनाङासै मावखांजोब्बायमोन मालाय ओरैनो दांफ्लानो होननानै फैदोंमोन आं लावगोन दे आयौ आयौ बाबा नों नङालै हिनजावफोरनिसो सना हिनजावफोरनिसो गेलेथों ओइ दै रायजोफोरनो ओंखाम खुरसैबो जाहैबाय फांखा दाहोलै मा गोजांनायाव आइ आब' मोना होसो हरजागोनबो आमा दंबावो सना दंबावो नन्दि ओइ गोजौआव थिखोन दोनदो सना गोजौआव थिखोन दोनदो आब' कबिथाया फुथाथारगोन नै आयै आब' मोनानिसो हस्टेलाव थाग्रानिसो थैथारगोन नै जोंहा फुला फानफ्रा जाबाय आरो ना आलासि गथ'आ दौजाबायसो आयै सना दे मा नोंना हारसिं जादो सम हारसिं जायो मालाबा ओइ बिबारनिनो सियारायलाय दङ आं लायनो बैलाय दोनखादों आयंआ बा मालायसो नै अमा बेदर आलु भाजा पापर दालि पटल एवनाय खुमब्राजों दाउ भगबान आरो लोगोसे माने खुमब्राखौ नांलाब्रा खायदाया मोजां नंला थेवबो बेदरखौ जागोन दरसे आंनो नाङा दे नाङा बिलाय सियारा बेयाव दंखायोमोन ओमफ्राय नै ओरै गाबनो ना मिनिनो आयै भगबान गाबनो ना मिनिनो नै लाल साना मा होननांगौथाय ओरैनो एक्सट्रा लाबाथ' लाल सा लोंनो सानगौमोन नै हारसिं लाबा लाल सा लोंनो सानगौमोन आब' दा खाथियाव बेदर थानायखायसो सिनायसिगोन लाल सा नङा होननानै जायोबोथ' सोरबा आब' संनाय आब'नि एकदम रोसि आरोना एकदम अबेबा गालि संनाय अबेबा बिमा संनाय आं ओरैनो एसे एडभान्स फैदोंमोन खिन्थु मोनसेबो दांफैनो मोनासै सुरुप नायनोसै माने जोङो थारमाने आं लोंहांनायाव लानो रोङासै लोंनानै आखाइ दागोजोंसो आरोना फाग्लिया आंनि मैगंखौसो नोजोर होगासिनो दङ माथो खालामनो गारि गाखोना फैनाय मेंनाय ओमफ्राय लोंनाय माथो खालामबावनो आरोना नै जोब्बाय माने जोबनायावसो आं नोंथांमोननो खिथाबाय जि गोदै बोरैबा मोनलायनाय खुगाया
अमा फाजाजों आरोना माला माल दैखौ लांसै नामा आङो थोरसियाव लाना जागोन जोंहा आरो माथो ओंखामबो जानोसै बयबो जाखांजोब्बाय एबारना जों जानोसै आरोना जोबथा गाबनोबो ओंखारनो हागौ आंना बारा नङा थिग नङा आरोना ओंखाम जानोसै नै एबारना सनमानजों एकदम सनान थोरसियाव ओंखाम जानोसैलै आरोना खुरहांबाय माने नै आदारफ्रा एकदम रिदिं रिदां आरोना जाबाय जोंहा नै टंलानि आलासियाबो जादो दे बोरो गालियालाय फैदो नांथ'ला आब' अमाखौ जाखांखाबायना जाबाय बिलाय खुमब्राजों लकेल दाउ आरो होबावबाय नै जाग्रा बायदि नुखायोहाय आंखौ आरो जौ गोथां लोंबाथाय उदै बुंजोबो दा जाखांबाय सुनाफोर थोरसि लथा सुबाय सिबाय बिमा फिसा दांनांलायासै आरोना जानानै गेन्द्रि आङो गय जायोसै र' जाखांनानै ओमफ्राय 11ता जालायबाय आरोना ओंखारबाय जोङो फैदो फैदो ओमफ्राय जों लारि लारि उन्दुफैबाय नै लारि लारि ओइलाय सासे दंबायो र' बोरो आनसारा अफिस थांखो ए दङ दे उन्दुदो उन्दुनांगौलै ज' सावरि आयै गथ'फ्रा उन्दुदो दे खानाया खेवदो खानाया खेवदो नांला माला थांनो माला फैनो गानदो थांसै आलासिफ्रा सिरि जालाय ओइ सिरि जायाहाय जोंना गावसोर सानैजों हाहाकार जाबाय थाखायो नों गाबनो ओंखारासै आब' थांनायखौ ओइ गाबनो ओंखारदों आब' थांनायाव गाबनो ओंखारदों सोरजों गेलेबावनो ना गैला गाबोन फैफिनगोनलै स्कुल बन्द मोनबा फैफिनगोन लास्टआव हेबलायलायदों सानैजों गथ' गथाय गेलेनाय ना ओरै एसे बुस्रिस्रां खालामनानै आबो एसे देहा आख्लायनोसै एबार थारमाने जाया लोङा फुङावनो थांबाय आरोना जाया लोङा माने लाल साहा निमखि जालांबाय बिदिनो एसे लुखुर लाखार गावसिनि गारि सुस्रिं खालामनानै आरो नै गाइखेर साहा लोंनानै थांबाय आरो ओंखाम जालाङासै ओंखाम जानो होनबा एसे संसै होनबायमोन दाउआबो दङमोन ओंखाम जालांला होननायखायलाय गैला सङासै ओमफ्राय एबार रावबो गैला नालाय जालु जाला जाबाय ओरैबादि फार गेलेबाय थानाया एबार जानाय सुरु नामा हारसिं जानायखाय हे आधा किल'जों गेलेहैदो एबारना टिभियाव हाबलायबाय आरो एबारना आधा किल'जों गेलेहैदो जाखांनानै थाबाय थानाङा न' सिङाव थां थिनहरोसो आंना बाराबाथाय आं एसे साफाय खालामथारनोसै दहाय फुङावबो खालामदोंमोन मालाय बिमानैया खालामदोंमोन नायपात्ता बिसोरजों गाखोलांलै आरो माथोबाव ओमफ्राय बोथोराबो दुङा सुवा जा मोजां आरोना नै बार स्रो बारनाय सान्दुंबो गैया अखाबो गैया एकदम बारनाया ओमफ्राय सिदोमा नै दाख्लै अखा हाबाय नालाय रानस्रावसिया दाख्लैनिया एसे स्र' जानानै दं आरोना स्रांनो ओमफ्राय सोरबा मा नांला बंसा मिक्स जालाबायनो सानगोन ना ब्लगखौहाय भिडिअ'a जाहैबाय मा आंना बे गालिमोनाव ओंखाम जाहैलायनाया दाखालै आं जिजिना बिजनिफ्राय फैदों अष्टमीनि सिगांनिनोमोन आरोना जिजिना बिजनिफ्राय फैदों जिजिना मोनानिनो ब्लगमोन बियो ओमफ्राय ब्लगआथ' फुरा खालामनाय जायासै आंबो मेंनायमोन आरो मोनानि समायमोन नालाय मोजां ब्लग लानाय जायासै आरोना बे ओंखाम जाहैलायनाया बिसिनावहाय ओमफ्राय बिनिफ्राय आरो अखानायै थांबाय अष्टमी ओमफ्राय अष्टमीखौथ' आङो मारै मिक्स खालामबावनो अष्टमीनि ब्लग जाहैबाय ओमफ्राय नै अष्टमीनि अखानायै फुङाव आलासिफोर थांनायखौसो आङो बे कबिता गालिमोनाव ओंखाम जाहैनायखौ मिक्स खालामना होनाय जाबाय आरोना गाज्रि मोननो नांला ब्लगखौ मोनसे फुरा खालामनानै थख' खिन्थानानै होबाय आरोना जिबनाव मा जालांगासिनो दङ ओमफ्राय बिसोरो हरथाम हरब्रै थानाय जाबाय खोमा हरब्रै थानाय जाबायदां थांबाय आरोना ओरैनोथ' जोंना टंलायावसो बिबोनांनिया ओमफ्राय बिमायना दा ओरै डिउटिया जाफैदों नालाय ओमफ्राय फैदों आरो बेयावनो ज' ओमफ्राय बिमायनि डिउटि मारिखांनानैसो थांसिगोन आरो बिसोर दा बिमायनि क्वार्टाराव थाहैसिगोन ओमफ्राय थांबाय आरो माथो होनबावनो अबायथो थाबाय थानो मोनो गथ'फ्रा स्कुल खुलिनोसैना बिसोरनाबो आरो राजा गिदिरखौथ' हस्टेलावसो दोननो होनबावबाय बिसोरा
दा मा जायो दसेनो आं दा ब्लगखौबो दोनथ'नोसै एसे दुसुनानै लानोसै देहाखौ आङो मासुलिलि मोनबाय आरोना थ' जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौनो फरायनायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच